हेलो लोगोफोर आं दासान्दि आपडेट भिडिअफोरबो जेबो लाबोथ'नो हायाखै नाथाय गोबां दङ दै कन्टेन्टफ्रा गोबां आपडेटफोर लाबोनो दंमोन अब्लाबो आङो आपडेट लाबोनो हास्लाबाखै माखासे जोबोद गिदिर माने प्रब्लेम जाना दं आरोना बिनि थाखाय आं भिडिअखौ लाबोनो हायाखै आं लाबोगोन माने आङो दाबो नैबे भिडिअखौ जेने थेनेसो नोंथांमोना आपल'ड खालामदों होननानै बुंजायो आं माने भिडिअखौनो बानायनो जेबो सम मोनाखै आरोना समा मोनब्लाबो आपडेटफोरखौ आं माखासे बुथुमनानै मोनब्लाबो आं नोंथांमोना आपडेट होनो हायाखै माखासे आंहा प्रब्लेम जादों बेखौ आं खोन्थाथ'ला पार्सनेल प्रब्लेम आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों बेखौनो एसे फोरमायलांगोन दासान्दि जोंनि इण्डियान आरो पाकिस्ताननि गेजेराव गोबां दावराव जागासिनो दङ नोंथांमोना नुबाय जानो हागौ गोबां भिडिअ नायबाय जानो हागौ आरो गोबां इउटुबारफ्रानो जोंनि बर'फोरनि साफा सानै इउटुबारफ्राबो मोजाङै बुजायनानै खोन्थादों नोंथांमोना नायबाय जानो हागौ नुबाय जानो हागौ आरो नोंथांमोना माखासे बैसोरनिफ्रायनो जोंनि बर'नि माखासे इउटुबारफोरनिफ्रायनो आपडेटखौ मोनबाय जानो हागौ आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों बेखौबो खोन्थागोन मैयासो जालांनाय नोंथांमोना बयबो नुबाय जानो हागौ आं मैयानो बे भिडिअखौ आपल'ड खालामदोंमोन नाथाय बेयाव आंनिया हरखाबनो भिडिअखौ दाननांगौ जादों आरो बेजों लोगोसे आंहा माखासे प्रब्लेमबो जादों दै माखासे भइस रेकर्डिं खालामनानै आङो भिडिअनि गेजेरजों बुंलांनोबो जेबो हायाखै नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांबाय दं जानो हागौ माखासे जोंनि इण्डियान जोंनि भारतआ काश्मीर आरो पाकिस्ताननि सायाव गाग्लोबनायखौ नोंथांमोना नुबाय जानो हागौ गोबां मानसिफ्रानो आपडेट होदों आरो भिडिअ लाबोदों आरो आं नोंथांमोननो नैबेखौनो फिन गले नोंथांमोननो होफिननानै होबाय बेनिफ्राय आं बेयावनो बुंनो सानो जोंहा टुइटार नायोब्ला गोबां जोंहा बेफोरबायदि माखासे आपडेटफ्रा गोबां फैयो दै आरो दा जोंनि भारतनि बे आपडेटआ दा जोंहा पाकिस्तानजों माखासे जाबाय थानाय जाथाय बेनि सायाव गोबां जोंहा आपडेट फैगासिनो दङ आङो माखासे भिडिअफोरखौ आपडेट होनो सानब्लाबो आपडेट होनो हायाखै बेनि थाखाय आं बयनिसिमबो निमाहा बियो आं दासान्दि साननैसो भिडिअ लाबोथ'नो हानाय नंलिया आंहा माखासे प्रब्लेम जानानै दं आरोना बेनि थाखाय आं माखासे आपडेट होथ'नो हानाय नंलिया नाथाय आङो गोबां नोंथांमोननो आपडेट होनो हायोमोन बे पाकिस्तान आरो इण्डियानि गेजेराव मा जाथाय जादों आरो आं होआब्लाबो आंनि भिडिअजों मोनाब्लाबो माखासे जोंनि बर' इउटुबारफोरानो होगासिनो दङ नोंथांमोना बैसोरनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना फारसेनिफ्राय मिथिनो हागोन बेयाव गोबां टुइटाराव आपडेट फैगासिनो दङ आं नोंथांमोननो माखासे मोजां आपडेटफोरखौ होनो सानदोंमोन नाथाय हायाखै आङो मैया मोनसे फुङावनो भिडिअ बानायनानै होदोंमोन दै नाथाय गोबां मानसियानो नायदोंमोन बिनिफ्राय आं भिडिअखौ डिलिट खालामनो गोनां जादों आंनिया बेयाव चेनेला जेबो प्रब्लेम जायाखै अनलि आंसो जादों आरोना आंहासो एसे प्रब्लेम जानानै दङ माने आङो जेबो भइसबो बुंनो हायाखै आरो डाइरेक्ट हिन्दीनि माखासे भिडिअफोरखौ होब्लाबो नोंथांमोना खायफाया बुजिया बिनि थाखायनो आङो भिडिअखौ रेगुलार लाबोनो हायाखै आंहा माखासे प्रब्लेम जाना दं आरो सम मोनाखै आरोना बेनि थाखाय आं भिडिअखौ लाबोथ'नो हायाखै मैया मोनसे अपारेशन जानानै थांदोंमोन सिन्दुर अपारेशन बेनि नामखौ सिन्दुर दोनदों आरोना सिन्दुर अपारेशन नोंथांमोना गोबां मानसिफोरनि चेनेलनि भिडिअ नुखाबाय जानो हागौ बेनि सिन्दुर अपारेशन नामा माबोरै थाखो नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखागौ आं नोंथांमोननो उनाव बिनि माखासे आपडेटफोरखौ लाबावगोन आंहा सम मोनोब्ला आरोना आं नोंथांमोननो बेखिनिखौनो होनानै होबाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय जोंनि भारतआ पाकिस्तान आरो काश्मीराव गाग्लोबनाय बे सिन्दुर अपारेशननि जाथाय आरोना नोंथांमोननो आङो बे भिडिअखौ होनानै होबाय नोंसोरो भिडिअखौ नायजोबबानो जाबाय